खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0आव बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। लोगोफोर, नोंथांमोना जेब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन अब्लासो बुजिनो हागोन जिउआव मोजां सम फैनायनि सिगां थुलुंसि बिलाइया जोंनो मोनथाम इसारा दिन्थिनाय जायो। बैफोर इसाराफोरखौ जों मोनथिनाया मोजां। थुलुंसि बिलाइया जोंनि जिउआव जानो गोनां गाज्रि बिसयखौ फोरमायथियो। जेब्ला जोंनि जिउआव मायबा मोनसे गाज्रि खैफोद जानो थांगासिनो अब्ला थुलुंसि बिलाइया जोंनो इसारा दिन्थियो होनना बुंनाय जायो। आरो जेब्ला मोजां सम फैनो थांगासिनो अब्लाबो थुलुंसि बिलाइया जोंनो इसारा दिन्थियो। लोगोफोर, शास्त्रनि बायदिब्ला भगवान विष्णुआ देवी बिन्दाखौ बोर होदोंमोन दि संसाराव बेखौ थुलुंसिनि महराव फुजा होनाय जागोन। थुलुंसिया श्री हरिनि बयनिख्रुइबो मोजां मोनजासिननाय। थुलुंसि बिलाइखौ बिमा लक्ष्मीनि गुबुन मोनसे रूप होनना बुंनाय जायो, जायनि थाखाय हिन्दु धोरोमाव थुलुंसिया गिदिर जायगा लानानै दं। शास्त्रनि बायदिब्ला जाय नखराव बिमा थुलुंसिखौ गोसो गोथारै सिबियो बै नखरा माब्लाबाबो सिलिंखार महर लानो हाया। जेब्ला नखराव थुलुंसिया थायो अब्ला खैफोद, थामहिनबा गाज्रि बारहावाया जोबस्राङो। नोंथांमोनाबो थुलुंसि बिफांखौ साधारन बिफां दासान, मानोना बे बिफाङा जोंनि जिउआव सुख शान्ति लाबोयो। थुलुंसिनि सोमोन्दै शास्त्रआव गोबां बाथ्रा बुंनाय दङ। बेखौ माबोरै गायनांगौ आरो माबोरै जोथोन लाखिनांगौ। जेब्ला जों थुलुंसिखौ गायो अब्ला हाजों बानायनाय टाबआव गायनांगौ आरो थुलुंसिखौ माब्लाबाबो लेथ्रा गाज्रि जायगायाव गायनो नाङा। जुदि बेबायदि जायगायाव गायो अब्ला आइ बिमा थुलुंसिया जोबोर रागा जोङो होनना शास्त्रआव बुंनाय जायो आरो बिमा थुलुंसिनो फुंनि मोनाबिलिनि दै होबाय थानांगौ होननाबो बुंनाय जायो। लोगोफोर, जेब्ला जों थुलुंसिखौ गाज्रि जायगायाव गायना दोनो अब्ला नखरखौ सालायग्रा नखरनि मुखियाया बेमार आजाराव गोग्लैनानै बिनि सावस्रिया जेब्लायबो गाज्रि जानानै थाबाय थायो होनना बुंनाय जायो आरो नखरनि फिसा फिसौआ जिउआव जौगानाय मोननो हाया। बेनिखायनो थुलुंसि बिफांखौ जेब्लायबो हानि गोजौ जायगायाव, थामहिनबा हाजों बानायनाय टाबआव गायनाया मोजां होनना शास्त्रआव बुंनाय जायो। शास्त्रनि बायदिब्ला थुलुंसि बिलाइया जोंनो गोबां रोखोमनि इसारा दिन्थिनाय जायो। बैफोर इसाराफोरा जोंनि भबिष्यजों लोब्बा थानाय जायो। थुलुंसि बिफाङा बारहावाजों फैनाय मोजां गाज्रि जाथायफोरखौ मोनदां हायो। जेब्ला जोंनि जिउआव मायबा मोनसे मोजां सम फैगासिनो, थामहिनबा गोबां धोन फैनायनि लामायाव, अब्ला बिमा थुलुंसिया फैनायनि सिगांनो इसारा दिन्थिनाय जायो। ब्रह्मा बेबद पुराणाव थुलुंसिनि सोमोन्दै गुवारै बिजिरनाय दं, जेराव श्री कृष्ण आफाया बुंनाय दं, जाय सुबुङा थुलुंसिखौ फुजा होयो बे सुबुङा माब्लाबाबो दुखुथिया जानाय नङा आरो थैनायनि उनाव नरकनि लामाजों थांनो गोनां जानाय नङा। जायनि न'आव थुलुंसि बिफां थायो अब्ला बै बायदि नखरा माब्लाबाबो गाज्रि भुत भेट आरो आत्माफोरा हाबनो हाया। बेनिखायनो शास्त्रआव थुलुंसि बिफांखौ न'आव गायना दोननांगौ होनना बुंनाय जायो। फै लोगोफोर, दानिया मोनथिना लादोनि थुलुंसि बिफांनिफ्राय मोननाय मोजां आरो गाज्रि इसारानि सोमोन्दै। लोगोफोर, सेथियाव दङ थुलुंसि बिफांनि बिलाइया राननाय। शास्त्रनि बायदिब्ला थुलुंसि बिफांनि बिलाइया रानोब्ला गाज्रि। जेब्ला थुलुंसि बिलाइया रानो अब्ला थुलुंसि बिफाङाव सानफ्रोमबो फुंनि मोनाबिलिनि दै होबाय थानांगौ। थुलुंसि बिफांखौ जेब्लाबो जोथोनै लाखिनांगौ। थुलुंसि बिफाङाव माब्लाबाबो लेथ्रा दै होनो नाङा आरो थुलुंसि बिफांनि खाथियाव जेब्लायबो गाज्रि मुवा बेसादखौ दोननो नाङा, जायनि थाखाय थुलुंसि बिफाङा रानलाङो होनना बुंनाय जायो। बेबायदि जोथोनै लाखियोब्ला थुलुंसि बिलाइया माब्लाबाबो रानलाङा आरो जेब्ला एसेबां जोथोनै दोनसेयावबो थुलुंसि बिलाइया रानलाङो अब्ला नोंथांनि नखराव गेदेर खैफोद फैगोनखौ फोरमायथिनाय जायो। जेब्ला थुलुंसि बिफाङा रानलाङो अब्ला जों साबधान जानाया मोजां होनना बुंनाय जायो। जेब्ला थुलुंसि बिफाङा रानलाङो अब्ला बै बिफांखौ थाबैनो बुखुना दैमा एबा दैसाफ्राव गोजावलांहोनांगौ होनना शास्त्रआव बुंनाय दङ। नैथियाव दं, जेब्ला थुलुंसि बिफांनि टाबआव थुलुंसिजों लोगोसे फिसा फिसा लाइफांफोरा रज'फायो अब्ला मोजां होननाय जायो। जेब्ला बेबायदि रज'फायो अब्ला जोंनि नखराव खुसि फैयो होनना मोनथिनाय जायो। नोंथाङा गोबां बिथिंजों धोन मोननो हागोन आरो बेफार फालांगियाव लाब खालामनो हागोन। जेब्ला नोंथांनि न'आव थुलुंसि बिफाङा हारसिङैनो रज'यो अब्ला आइ बिमा लक्ष्मीया नोंथांनि नखराव आगान होनायनि खौरां होनना शास्त्रआव बुंनाय दं। थामथियाव दं, थुलुंसि बिफांनि गोथां बिलाइफ्रा हारसिंनो सिरिलांनाय। जेब्ला थुलुंसि बिफांनि गोथां बिलाइया हारसिंनो सिरिलाङो अब्ला बेखौ मोनसे अशुभ होनना साननांगौ, नाथाय जेब्ला बिलाइया गोमो जानानै सिरियो अब्ला बेयो जेबो नङा।
गोथां थुलुंसि बिलाइ सिरिनाया शास्त्रनि बायदिब्ला गाज्रि। बैबायदि गोथां बिलाइ सिरिनाया आइ बिमा लक्ष्मीया गाज्रि मोननायखौ दिन्थियो आरो नोंथांनि न'निफ्राय थांनायनि इसाराखौ फोरमायनाय जायो होनना शास्त्रआव बुंनाय जायो। जायनि थाखाय नखराव दुखु दाहाजों दिन बारलांनो गोनां जायो। नखराव दसेनो असान्तिनि बारहावाया साग्लोबनो हमो। जेब्लासिम नोंथांनि नखराव थानाय थुलुंसि बिलाइया सोमखोर सोमखोर महर लागोन अब्ला नखरनि थाखाय जोबोद मोजां। बेबायदि जायोब्ला नखरा अरायबो सुखु गोजोनै दिन बारलांगोन आरो धोन दौलत गासै बिथिङावनो जौगासारनो हागोन। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थुलुंसिनि सोमोन्दै एसेब्लाबो गियान मोननो हाबाय। जुदि भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनो अब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।